खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग सावन्थामोनखौ फेन्टु साबर बावबाय सयमार जिउ फबाननाय महर लानो सनाफोर दा मुगाय बेनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबबाय चेनेलावनो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनो हाला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा नै मिजि अखा हालायबाय आरोना माइसुं बेफ्रावनो आन्था बे मिजिया दा जोबबाथाय सान्दुङा एसे ओंखारबाथाय माइसुङा बेफ्रावनोसैलै आंहा तो बिनि गेजेरावबो जेने थेने स्र' दुगैनानै लानो हाबाय आंहा दिनै आफाना लास्ट फरिखा आरोना कम्पिउटार दङ थांबाय एसे खर'नि बजाया दा एसे रेजें जानाय बायदि मोनसिगोन मानो होनबा मा बुंनो आरोना जों बायदिया माने गथ'फोरनि फरिखाबाथाय गाव गावसो माबा बजा बायदि मोनो आं सिगाङावबो बुंखादोंमोन तो दिनै बजाया एसे हालखा जाथ'सिगोन ओमफ्राय नोंहा अबाव नायदो आं थांसै नै आं हर मारिनोसै फै मा बारबाय आं सिगिबाय बिमायं फैनानै ग्रोबसो जाबावबाय बेहा सिन्थायानो गैलासो मामबार फैखा दा अखा सिनांगौबा दिगदार जागोन नोङो ब्रेकफास्टआथ' थुमखांबाय ओमफ्राय ग्रिन टि लादों आङो सिनि दोनथ'दों नालाय दा माजों बुरखायना माजों बुरखाया ग्रिन टिखौनो सोथ'नोसै आरोना ग्रिन टि फुदुङै नै आंनि फुदुंग्रा बासना मायदि जारावल' जालांबाय आरोना हाइजें एसे होदां ग्रिन टिल'बा बोरैबा मोनो आरोना हा सिनि गैलाथ' भगवान एनका लुकाबा लागा হৈছে प्लास्टिकते মই লুকাই থলো ইয়াতে নাই থবা নোৱাৰে वाव नों जाजोब्बायना गैला ओंखाम जाजोब्बायना नों गाइखेर ओंखाम जाखांबाय आंनि फिसाया फुङावनो ओंखाम गुदुं संदों आङो फिसालाया ओमफ्राय दावदै रुनाय थालिर जानानै थांबाय आरोना खन नुबाय बिराद एटिट्युड बेना ओरैबादि गंगार आंखौ एबार बेखौ लानानै दै गनायाव थांबासो थांनो नाङालै सना भगबान बिमा बुरिनि जिबन फुंनिफ्रायनो बिदिनो खुगायानो पेटार माने सिरिखौनो थानो मोना आरोना थ' एसे लोंनानै लानोसै आं गोथाव मोना हाइजें होबा एसे लाल साहनि मा होनो स्मेला फैयोना ओंखायनो हाइजेंखौ होनानै लायो आङो लाल साहाबाबोथ' लोंनो हायोना गाइखेर माबा लाल साहाबाबोथ' लोंनो हायोना सिनि होनानैहाय ओमफ्राय दा आं बे गोदै मोजां मोनग्रा मानसियाव बे ग्रिन टिजों जिबन खुंनो दे थावबो उफाय गैया देहानि थाखाय एसे मोजां होनदों नालाय मोजांसै आरो लोंनानै लागोनसै आङो खुनुरुखुम तुल्लु आरोना माबा मोनसे जादेरनो मोनो आरोना नाथाय बे ग्रिन टिजोंलाय मा जादेरबावनो ना ओमफ्राय मानसिया नायथिं गारदों दे सोरबाफोर बै बुंगिरिफ्रा बुंबावगोनसो नामाथाय र' एसे ग्लोम लाहैनां जागोन ना इदिबा बांद्राय गरम नोंखायसो लानो हादों आङो गरम नालाय गरमाव एसे हंला हंलि गानलायदों आरो माथो गोलैदों सना खाबा फैबाय नोङो सिबाय नामा देखो एसे सिनानै फैखाबायानो सिमारबाय ना लानटुकुरि खानाया लावबाय आंनि फिसाना लावबाय नामा लावबायना लावाखै लावदों ओमफ्राय नों स्कुलाव माला थांगोन गाबोन थांगोन सना थांखानोसै ओमफ्राय नों एबिसिखौ फरायनो रोंना रोङाखै मोजां खिथाहर रोंना रोङाखै रोङो दे एसे फरायसै सना ओमफ्राय आंहासो 3 होननांगौ 2 4 6 7 10 इसे जाहांबाय सना इसे जाहांबाय दे रोंगोन 1 बा 2 3 बा 4 7 बा 8 9 10 सिम मोनबाय माथो होनबावनो आरोना एकदम लंदांदां नुथारबाय नंमारगौ स्कुलाव थांनो समायनाय नुथारबाय नाथाय टाइमा मिलायाखिसै ना नेक्स्टआव हरथारनोसै दोनला आरो बिदि गोदाव सोराव दोनजाबाय थाया जालायबाय जाग्रा लोंग्रा आदार बोरैबाथारहाय खालि दखान ओमफ्राय आंहा आदारनि एथबां प्रब्लेम गैया मानो होनबा मैया लानानै फैखादोंमोन ना जोगोनारखौनो बाथोन एग्लिबावनोसै पटलबो एवबावनोसै मा जानो गोसो जा आरो ओमफ्राय पारमानेन्ट दालियाथ' नांखागौ दसे थानानै संनोसै एथबांबो टाइम जायाखै आरोना ओमफ्राय ओरैहाय नै काबुलि बुट गरनैसो सोना दोनदों आरोना दालियावहाय दालि जाग्राबाबो दासान्दै
गाइखेरजों ओंखामसो जागासिनो बे गथ'आ ओमफ्राय दालिखौ एसे लोंदों आरोना ओमफ्राय काबुलि बुटजों दिनै रुना होनसां मोजां जाथोंसै ओमफ्राय एसियावनो नायदो दानिसो गस्ला गानस्लायना होथारबाय आङो मा हासुनो इमारजेन्सि दसे गेलेथारथोंसैहाय जिरायनानै बेनिफ्राय बेयाव लु खिन्थु अखायाव थांनाङा दे मा खोनाबाय थांनाङा बिदिनो दसे गेले माथो गेलेबावनो लोगो गैया मा गैया थाबायथिंग्रा गैया बेरायथिंग्रा गैया बिदिनो गेलेयाबालाय दे एसे गेलेदो दे बिदिनो दैखौ लोंनाङा दे दान्दिसे उनावनो बिमाजों हाजिर जाफिनबायानो आरोना गेलेला गेलेखांबाय ओमफ्राय दोनफैदो होमबा दोनफैबाय ए लाबबाय दे ला हाट अभार एक्टिं गासिबो रोंजोब्बाय रायलायनो खिन्थु फरायनायखौबा होनफानो थिनबा होनफाया जा खस्थ' मस्थ' दे है बेफोर जाहैबाय बिमा बुरैफोरनि लिला जिबन नङा होमबा आंनाव बिदिनो सोलिबाय थाखायो नालाय बेनिफ्राय मा होनो आङो एथ' आराम ख्रा खिथाखाबाय सिगां ब्लग्सआवनो आंहा माबा क्ल'ज फ्रेन्ड गैया बेस्ट फ्रेन्ड गैया जेबो फ्रेन्ड गैया सोरजों खारनो खारग्रा मानसियानो गैया होननानै खिथाखाथारबाय ख्रानो बोगथाबमा गोहोआ डेन्जारसो आंना जायगानिफ्रायनो आं माने जायखारनो रोङा होननानै फोरमायखाथारबाय ख्रानो आरो नोंखौबो सानसे खारनाय नुगोनसो होननानै माबा मोननै मोनथामसो आंखौसो कमेन्ट हरबावबाय आरोना आङो जेरै मोजां कमेन्ट मोननानै गोजोननाय मोनो ओमफ्राय बेबायदि कमेन्ट मोनबाथाय जा मिनिनो ओंखारो आरोना आङो एकदम नंमारथारगौ दाउटसो जालायलांबायहाय आंखौनो आं बिदि बुंजाबाय थाबा दाउटसो जागोन होननानै आरोना आरो ओरैनो खारनाय बारनाया जोंनि ससियेल मिडियायाव सोलिखागासिनो दङ जोंनि बर' समाजावनो नुनो मोनबाय थाखायो नङा होमबा सोनाफोर दाथ' सोलिबाय थादों आं रावबो नाम लाला मानो होनबा आंनि नायगिरिफ्रा सोरबा बारा बेलेगनि खोथा बुंबाय थाबा माने साबजानाय मोना रेगुलार नायबाय थायो खिन्थु आं मोजां मोनाखै बिदि नोंनि लिलाखौनो मोजां मोनो होननानै बुंहरो खायफा आब'मोनाबो ओंखायनो अके आं रावबो नाम लाला खिन्थु बेफोर जाथाया आंजों जादों नालाय आं खिन्थानाय जाबाय आरोना माने मिनिनो ओंखारो बुंजादों नालाय बुंजादोंसै आरोना बेनिफ्राय मा होनो आंनि भिडिअफोरनि कमेन्टखौहाय पजिटिभआबो नायोहाय बोराय आंना नायो मा साननांगौ बियो मोनसेथ' ओरैबायदि दङ बाजै आं नोंखौ लानानै खारनो सानदोंमोन ना बाजै आं नोंखौ लानानै खारनोसै होननाय आरोखि ओमफ्राय आंबोथ' मा रिप्लाइ हरदों हारे कृष्ण बिदिसो आरो आंनाबो रिप्लाइफोरा बेबायदि फैबाथाय माने मिनिनोसो ओंखारो नालाय इयावबो नाङा आसुगुर बिजौआवबो नाङा नालाय मिनिनो ओंखारो आरो हा माथो जाखो ना मिनिनायालाय ओमफ्राय बेफोर कमेन्टखौ पजिटिभआबो नायोना मा साननांगौ बियो आंखौ खारमारगोन सानलायलांबा मा जानांगौ जाखो बयबो सोरबा जुदि खारग्रा नुयो नोंबो खारखागोन नोंखौबो उनाव खारनायखौ नुगोन बिदि होननायखौ कमेन्टफोरखौ नुबा मा जानांगौ ओमफ्राय बिथाङा नंमारगौ सानलायलाङानो नोंसिनि बिदि बुंग्राफोरनि थाखायनो आङो इउटुबखौनो बानायनो मोननाय नंला पजिटिभ आंखौ फुरा टटेलि मानासो खालामसिगोन आरोना इउटुबफोरखौनो भिडिअ बानायनायफोरखौनो मानासो खालामसिगोनहाय आरो मबाइल टच होबा मा जानांगौ बेफोरखौ दानगारनानै बेफोरबायदि नायै नोंबो सोलोंसिगोन होननानै बेफोरबायदि कमेन्टखौ दाहरहाय खारा आङो आरो कमेन्टआव गोबाङानो फैदों सिरि थाग्रा मानसि बा सोरबा गुरै माहि नुनायाबो सिङाव डेन्जार जायो होननानैहाय आरो सिरि थाग्रायाथ' डेन्जार जायो होननानै आं बेखौ मिन्थिखायो लाइभ प्रुफखा जोंनि नोजोरावनो बियो जालांखांनायखा जाय सिरि थायो बियो सिंजोंसो माला जे धमाकेदार खामानि मावगोन पात्ता मोननाय नङा आरोना बेनिफ्राय जोंबायदि हांहां हं हांहां बुंलाबायग्रा मानसिया गालानि फिसा थाला मानसिफ्रा खारनो रोंनाय नङा बायदि मोनदों हां रोंनाय नङादां आंखौ आं खारनो रोंथारनाय नङाहाय आरो बायसान्स फटखरे बोरैबा खारनोबाबो आं मा जागोन मिथिबायना आंनि खुगायावनो आं गाब्रगोन आरोना आंना गालानि फिसा थाला मा बुंग्रा बुङो खारनाय सिगाङाव बुग्लिजागोन सिगां आङो दा बायदियाव खारनो प्लेनिं बानायबायनो रोंनांगौबाबो बोरैबा सोरनिबा ब्रेन वाशआव बोरैबा माइना बोरैबा जानानै खारनो होनबाबो आंनि खुगायावनो आं गाब्रगोनसो खोमा आरोना ओरैबायदि जागोन आंना ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ बुंनो लुगैबावबाय आरोना बिनि फिसायनि रसना बिनानावनि फिसायनि बुंनो सानदोंमोन खिन्थु बे खोथाया आंनाव माइनाव नांबाय थादों मैयानिफ्रायनो नांदों नोंथांमोनजों ब्लग्सआव शेयार खालामना खालामा बेखौ सानबाय थादों आरोना आङो बे जे बुंदों कल रेकर्डआवहाय बेस्रा मा होनो खनसे आंखौ बिखायाव गोबालायनानैसो थांदों फिसाजोखौ नायहैनांगौ थाब सिखारदो होननानैहाय फुङाव आरोना ओमफ्राय आंनाबोथ' बे नियमा दङ आङो फुङाव सिखारबा फिसाफोरखौ खनसे खुदुमो बा खनसे गोबानानै आङो सिखारो आरो पजिटिभ फैबाबो आं माने हाक खालामनानै सिखारनो मोजां मोनो आरोना फुंनि माने माइन्डआ फ्रेश जायो मानसिना ओमफ्राय जों दिनै सुरातआव
मैया दाख्लैनि मैया हरनि नांलाय खमलाय बा गेग्रे गुंग्रु जानायफोरा उन्दुनानै माइन्ड फ्रेश जानाय समावहाय नों जुदि खनसे बेबायदि अनलायनानै हाग खालामोबा गथ'फोरखौबो नों मैया रागा जोंबाय बुफ्रांबाय ओमफ्राय फुंनि सिखारनानै माइन्ड फ्रेश समाव नों बिदि हाग खालामोबा ट्राइ खालाम सनाफोर गोबां माने दिनखौ माने नों मोजाङै थांनो हायो आरोना माइन्ड फ्रेशलि मिनि बिदि थांनो हायो आरोना ओंखायनो आंबो बे नियमखौ फालिनो नाजायो आरोना खाथियाव अरायसम फिसाफोर थायो नालाय आं फिसाफोरखौ खनसे बिसोर उन्दुलांदों बिसोर पात्ता मोनलायलाया आरोना खनसे खुदुमनानै आं सिखारो बे आंनि नियम बेनिफ्राय आरो बिफा फैयोबाबो आं बिफाखौबो खनसे हाग खालामनानै आं सिखारनो मोजां मोनो बे पात्ता मोनबा मोनाबा गैलासै आरोना बेनिफ्रायहाय दानाथ' बिदा फैबा आं हाग खालामबाथ' बेबो आंखौ बड'यै सन्देहसो खालामसिगोनदां बे कल रेकर्डिंखौ खोनाफ्रांदोंबा आंथ' दाउटसो जाबाय हाग खालामदों दिनैबा बेबा मा प्लेनिं बानायदों होननानैहाय खम जारलाहाय सनाफोर आंनि साननायाव माने खनसे मोजां बिदि फ्रेश हाग खालामलांस्रानोसै साननानै खालामलांदों बिनानावा प्लेनिंआथ' आरो आगोलनिफ्रायनो बानायखायोना जायफोरा खारनाय बुस्थुआथ' फटकरिया खारजानाय बुस्थु नङाना फटकरिया प्लेनिं बानायब्रबनानै खारलाबायनायथ' बुस्थु नङाना बियो बे फिल्डआव गिदिंलाबायहैनाय खारहैनायथ' नङाना बिदिसो आं साननाया बिदि आरोना ओमफ्राय दा मा जालाङो मा आपडेट मोनो नायलांसै सनाफोर खिन्थु आं बेखौ माने बोरैबा गोसोखांनाय फैदों आरोना आंबोथ' बिदि खालामो दा आंखौबो बिदि सानसिगोन नामा होननानै आरोना सनाफोर थ' नोंथांमोना साननाहाय नुबाय थागोन आंखौ बिदिनो बुरै गाहेला खख्रेब ख्रेब जालायनायसिम नुबाय थागोन बिदि खारनाय बारनायफोरखौ नुनाय नङा दा ओमफ्राय आं ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आङो मिनिनो लुबैनानै मिनिबाय आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायना लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय जाय मोजां मोनो आंजों मिनिलांफाबायबा गोबां थेंक इउ थ' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय